ड्रेगन फ्रुइट्सा मोनहांलायबाय नै समायनानो एकदम राबोहांलायबाय आरोना बिबारफोरा फैगासिनो दं आरोबाव नै बेबो बिबार बारखांबाय थ' नैबे एसे जाथिथि जाहांबाय आरोना नै मोनजासिगोनलाय ड्रेगनाव माने हासार होनांगौ आरोना नै जौबोहांबाय एसे हासार होनांगौ सन्नाया माने साफा जाजोब्बाय एसे जायगाया बेबायदि हाग्रा जाजोबदोंना दैज्लां बोथोरनि खोथा ओरैबायदि हाग्रा हेलौ एभ्रिवान वेलकाम बेक एगेन लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना निस्सय बयबो मोजाङैनो दं जानांगौ स' आसा खालामबाय ट्रेडिंआ सोलिगासिनो बयनाबो आरो बेबायदिनो आर्निंफोर खालामगासिनो ना थ' खमब्लाबो आरोना खम एमाउन्टब्लाबो आर्निं खालामगासिनो थ' जेनो हक लोगोफोर आङो फिन खेबसे आरोबाव दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आङो दा एक्सुवेलि एसे बारियावसो दंफैयो आरो नै उनथिंजाय माने ड्रेगन बेबायदि दङ थ' आं एसे दिन्थिलांगोन आरो बेवहाय माने दिनै आङो हासार होनो दा लादों थ' आङो बेखायनो नैबे बारि सिङाव दंफैयो आरोना थ' जेनो हक आङो दिनै एसे बिजि हासार होनानै लानोसै आरो एसे फ्रि जाफिननोसैलाय आरो थेवबो आङो दिनैहाय लोगोफोर नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जादों थ' गोबांफोरा मिथिखाबाय आरो बेबायदिनो जोंहा गोदान एप्लिकेशन्सफोर बेबायदि आर्निंनि भिडिअफोर नुनो मोन्दों फैगासिनो दङ ना थ' जायफोरा जेरावखि ट्रेडिं खालामा मानो खालि खामायनांगौल'सो आरो जोङो लसआव थानो नाङा ना थ' नाथाय जोङो बेखौ बुंनो हाया माब्ला बियो दोरोदलांगोन बा माब्ला जोबस्रांगोन थ' जेबो बुंनो हाया बिनि सायाव लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनै गोदान मोनसे बेबायदिनो ट्रेडिं एप्लिकेशन लानानै फैदों थ' निस्सय नोंथांमोना खोनाखाबाय नामखौ बा मिथिखाबाय जानांगौ थ' आं बिनि सायावबो फंनैसो बुंगोन आरो जोंहाथ' आरो नैबे सोलिबाय थाखानायखौ आरो बेसेबां बुंबाय थाबावनो ना थ' बिनि नामखौ लायाबाबो जासै जोङो बयबो मिथिखायो YBYआथ' आरो दंखासै आरो जोंहा नैबे FKB थ' बेबो दंखासै माने सोलिगासिनो दङ दासिमबो जेबो प्रब्लेम गैया थ' आङो बेबायदिनो दिनैबो उइथड्रल होदों आरो थाबैनो बियो हाबगोन एकाउन्टावहाय पेन्डिंआ जाखायो दसे टाइम थ' जेनो हक आरो जोंहा गोदान बेबायदिनो एप्लिकेशन फैदों आङो बेखौ एसे एक्सप्लेन खालामनानै होनो लादों आङो बेबायदि स्क्रिनावहाय दिन्थिगोन थ' लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो जोंहा नैबे YBY ना थ' बेबो माने बिराद मोनसे बिग अफारखौ जोङो नुनो मोन्दों आवगोलावहाय बेबायदि माने फैसा 6000 बेबायदि डिप'जिट खालामोब्ला थ' जोङो बेवहाय बेबायदि 300 जोङो मोननो हायामोन लोगो दाथ' माने 6000 दोनोब्लानो जोङो बेवहाय दोनग्रायाबो 300खौ मोनफाखायो आरोना थ' 10000 दोनोब्ला बेबायदिनो 600खौ मोनफाखायो बिराद मोजां मोनसे अफार थ' जायफ्रा दासिमबो जइन जायाखै लिंकआव थांनानै दोननो सानदोंब्ला दोननो हागोन आरोना थ' जइन जानानै आरो जोंहा नैबे FKBआथ' आरो एकदम गोसारगासिनो दङ थ' बयबो मिथिखानाय FKBआवबो आर्निं जागासिनो आरो उइथड्रलआ जेबो प्रब्लेम गैया आरोना थ' उइथड्रल जागासिनोबो दङ लोगोफोर आङो एसे बारियाव दंफैयो माने हाग्रा साग्रा सनजोब्बाय एसे हासार होनो दं आरोना थ' आङो बेवहाय ड्रेगनावहाय एसे हासार होनानै लानि दिनैहाय थ' बिनि उनावहाय आरो एसे फ्रि जानोसैलाय आरो जोङो सम बेबायदिनो खामानिबो मावनांगोन खालि मबाइलावल' ना थ' जोङो गोदोनानै थाबाय थायोब्लाबो जानाय नङा आरो मबाइलाव दसे सम जोङो बेबायदिनो टाइम होनानै ना थ' जोङो ट्रेडिं खालामबाय थानो हागोन थ' जोङो टाइमाव खालामब्लानो जाखायो बे इमान टेनसन लानो गोनां गैया ना थ' बिदिब्ला लोगोफोर आङो स्क्रिनाव एसे दिन्थिनि माबोरै ट्रेडिं खालामगोन आरो गोबांफोरा बेबायदि साफा सानैया ना थ' सोरबा ट्रेडिंखौबो मिथियाखै आरो फैसा सोदोंमोन बिनि उनावहाय ट्रेडिं खालामनो हायाखै बेबायदि प्रब्लेम आरो माबोरै उइथड्रल माबोरै डिप'जिट खालामगोन थ' आङो एसे दिन्थिलांगासिनो दं आरो गोदान नैबे जोंहा जि एप्लिकेशन फैदों थ' आङो बेखौबो एसे दिन्थिनो थांगासिनो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायलांदिनि आरो दिन्थिलांदिनि ना थ' नायलांबाय थायोब्ला लोगोफोर बिदिब्ला जोङो नैबे एप्लिकेशन्सआवहाय फैनोसै स्क्रिनावहाय RCK थांबाय एप्लिकेशननि नामा RCK नै जोङो नुनो मोनखाबाय बेबो सेम ना FKB बायदिनो दे बेबो जोङो फार्स्ट टाइम बेवहाय लिंकआव थांनानै रेजिस्टार खालामनानै लाबाय पासवार्ड होनानै थ' जोङो बेबायदिनो खुलिबाय आरो बिनि उनाव जोङो इनस्टल खालामनोबा जोङो नैबे एपआव फैनांगोन ना
गेजेरावनो एप दंखायो थ' बे एपखौ जोङो बेवहाय थांबाय इनस्टल खालामनानै लाबाय थ' बेनि उनावहाय जोङो दा नैबे उइथड्र'लाव थांनि थ' बेवहाय जोङो कारेन्सिया मा दं इनार जोङो बेहाय एमाउन्टखौ होनो हायो दे इनारावहाय थ' दा बेहाय जोङो नैबे सिङाव नायनि नै बे सिङाव दा मिनिमाम उइथड्र'ल एमाउन्ट इज 300 एन्ड दा उइथड्र'ल टेक्स इज 20%। जों आरो बे 2 नाम्बाराव नायबावनि दा उइथड्र'ल टाइम इज फ्रम 8 टु बेवहाय 10 मानडे टु फ्राइडे मानडेनिफ्राय जोङो फ्राइडेसिम हागोन आरो ना बेबायदिनो आरो माबाफोर बेवहाय होनानै दोनदों माने 12 घन्टानि भितरावनो थ' माने फैसाया हाबफैयो आरो ना थ' जेबो बेबायदि प्रब्लेम गैया खिन्थु जोङो 300K सानफ्रामबो जोङो दिहुनलांबाय थानो हागोन FKB बायदिनो बेबो सेम प्रसेस थ' बिदिब्ला जोङो नैबे रिसार्च ना थ' बे रिसार्चआवहाय जोङो रिसार्च खालामनांगौ जों बेवहाय थांबाय फार्स्टआवनो दंखायो रिसार्चआव नायदो नै बेहाय 600निफ्राय लानानै 1000 2000 3000 5000 7000 9000 आरो 10000 जोंहा बेवहाय 10000आनो लास्ट आरोना थ' जोङो बेहाय एमाउन्टखौ होबाय बेबायदिनो 3000 जोङो बेखौ होनानै साबमिट खालामोब्लानो थ' बेहाय सेलेक्ट खालामना लाबाय मोनसे स' फैसाया बेयो हाबखागोन आरोना बेयावबो माने गाहायाव लिरनानै होखादों जोङो बेखौ फरायनानै एसे नायोब्लानो जोङो मिथिगोन आं बेखौ बांद्राय फरायबाय थानो सानाखै भिडिअआ गोलाव जायोना थ' बेनि थाखायनो बिदिब्ला बेबो मोनसे मोजां मार्केटाव सोलिगासिनो दङ आरो 29 तारिखआवसो बियो लन्च जादों दे 29 तारिखआवसो स' बिनि ट्रेडिंनि टाइमा जोङो 6टानिफ्राय मोनो बेबायदिनो टेलिग्रामावहाय जोङो हाबोब्लानो थ' जोङो बेखौ मिथिनो मोनखागोन आरोना जोङो बे टिमाव थांनो हायो बेबायदिनो बेवहाय लेभेल 1 लेभेल 2 लेभेल 3 दं बेबायदि आरोना थ' आरो बेनि उनावहाय जोङो बेखौ शेयार खालामनो हागोन नै शेयारनि अपसन दंखायो बे कपि खालामनानै थ' लिंकखौ जोङो शेयार खालामनो हायो आरोना बेलेग बेबायदि जेबो गैया आरो गोदान एप्लिकेसन एकदम माने गोदानथार फैनाय आरोना 29आवसो लन्च जादों मैयासो थ' जोङो दा बेवहाय इनभेस्ट खालामनो हायो गोदान एप्लिकेसनफोराव जोङो इनभेस्ट खालामनो हायो आरो एसे फुराना जायोब्ला जोङो एसे रिस्कि मोनो आरोना थ' बेबायदिनो बेवहाय वालेटाव थांनो हायो बेबायदि जोङो नायनो हायो उइथड्र'ल रिसार्च ना थ' बेयो मोनसे गोदान एप्लिकेसन आरो थ' लोगोफोर जोङो बेवहायबो इनभेस्ट खालामनो हायो थ' बेबायदिनो जोङो टेलिग्रामाव थांनांगोन टेलिग्रामाव जोङो थाङोब्लानो बिनि ट्रेडिं टाइमफोरखौ जोङो मोननो हायो आरोना थ' जेबो प्रब्लेम गैया लोगोफोर जायफोरा बेहाय रेजिस्टार खालामनो सानदों हागोन डेइलि ट्रेडिं सिंगेल रिलिज टाइम 18 जोङो बेसेबां जागोन जोङो टाइमखौ मिथिखागोन 18 जोङो 15 3टा जाबाय 16 जोङो 4टा जाबाय 17 5टा जाबाय जोङो बेवहाय 6टानिफ्राय हायो लोगोफोर ट्रेडिं खालामनो थ' जों बेबायदिनो सिगनेलाव थांनानै सिगनेलखौ मोननो हागोन आरोना थ' बिनि उनावहाय जों बेहाय बासिदो जि सिगनेल फैयो जोङो बेखौ बेहाय होनानै ज' जोङो बेबायदि ट्रेडिं खालामनो हायो मोजां मोनसे एप्लिकेसन बेबो थ' बिनि उनावहाय जोङो दा बेखौ फोजोबनोसै एग्जिट खालामबाय लोगोफोर YBYआवबो जोंहा गोबां बेबायदि आर्निंफ्रा जागासिनो दङ थ' जोङो बेवहाय बेबायदि शेयार खालामनो हायो आरो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनो हायो थ' इनभाइट खालामनो हायो जेबो प्रब्लेम गैया आरो जायफोरा दासिमबो दोनाखै दोननो हागोन जोङो बेवहाय बेबायदिनो 6000 दोनोब्ला आजिखालि जोङो 300बो बेवहाय प्लास मोनफानायखौ जों नुनो मोनो थ' बेबायदिनो जोङो बेहायबो मोजां मोनसे अपसन आरो ट्रेडिं खालामबाय थायोब्लानो जाबाय थ' बिराद बरिया बेवहाय प्रफिटखौ होगासिनो दङ ना बिदिब्ला लोगोफोर FKBखौहाय माबोरै ट्रेडिं खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो डाइरेक्ट नैबे सिगनेलाव बे सिगनेलाव थांबाय बे सिगनेलाव थांबा टेलिग्राम दंबाथाय बेयो रिडाइरेक्ट लाखागोन दिनैनि सिगनेल क'डआ
LTC आरो USDT ना दा दुइटा जाबाय दुइटा जानाय लोगो लोगो जोंनियाव सफैबाय नै दुइटानिफ्राय टाइमा नै होनाय दंखायो तो दिनैनि जोंनि बे सिगनेला जाहैगोन LTC आरो USDT तो जोङो 60 सेकेन्ड बाय अफ खालामनानै होयोबानो जाबाय जोङो LTC खौ जोङो नागिरनांगोन ना नैबेयाव दंखायो नै गाहायाव फैदो गाहायाव फैनानै जोङो बे LTC खौ मोनखागोन LTC आरो USDT जों मोनखागोन नै LTC आरो बेवहाय USDT ना तो जों बेखौ मोनखागोन बाय अफ खालामनांगौ LTC आरो USDT तो बेहाय थुनानै होबाय बे थुयोबा 502 बेट गेट एवे बेबायदि नेटनि थाखाय ओंखारो दे LTC आरो USDT तो एबार गेवबाय नै जोङो माबोरै बेहाय ट्रेडिं खालामगोन तो बेखौ बाय अफ खालामनांगौ 52 गेट एवे ओंखारबाय थादों ना जोङो बेहाय बाय आपआव थांलाय बाय आपआव थाङोब्ला जोङो नैबे 60 आव थुनांगोन ना तो 60 सेकेन्डआव थुनांगोन LTC आरो USDT जों मोजां नायना लानि LTC आरो USDT ओमफ्राय जोङो नैबेहाय 60 नुबाय बे 60 आव जोङो थुनांगोन तो 60 आव थुनायनि उनावहाय आंनियाव बेहाय एमाउन्टआ बेसेबां दं नायनि 1400 दङ 1463 तो बिनि उनावहाय आङो बेखौ दा कनफार्म खालामनोसै बेसेबां हाबफैयो नुनो मोनगोन लोगोफोर बियो फाइनाली ट्रेडिं जाबाय आरो नै 2-1 जोब्बाय बियो बरियानो ट्रेडिं जाबाय तो जोङो कन्टिनिउ खालामबाय जोब्बाय बियो बिनि उनावहाय जों बेखौ बेक खालामबाय बेक खालामनायनि उनावहाय जोङो एसिड्सआव थांनि एसिड्सआव थाङोब्ला जोङो बेहाय फैसाखौ नुनो मोनगोन बेहाय दा बर्तमान दाननाय देखायदों दै तो बे फैसाया हाबफैगोन दसे उनावनो हाबगासिनो दङ तो नेटआ दिनै स्ल' जादों बे थाबैनो हाबगोन आरोना लोगोफोर ट्रेडिंआ बरियानो जालांबाय तो बिदिब्ला दा थांनि नैबे एसिड्सआव थांनांगोन बे 502 बेट गेट एवेआ फैबाय थायो दै बे बिराद प्रब्लेम देखायो तो फाइनाली हाबबाय फैसाया नै बेसेबांबाल'सो दंमोन आंना 1400 तो बेयाव 1551 जाफैबाय दा नै बिराद बरियानो हाबबाय तो जेबो प्रब्लेम गैया बेबायदिनो ट्रेड खालामोब्लानो जोङो मोननो हायो आरोना बेबायदिनो जोंहा नैबे RCK तो बे गोदानावहायबो ट्रेडिं खालामनो हायो जायफोरा गोसो जायोना तो एप्लिकेशना बिराद स्पिड दा माने गोदान नालाय तो बिराद स्पिड दङ बियो स' जोङो बेवहायबो बेबायदिनो इनभेस्ट खालामनो हायो आरो जोङो बेनिफ्राय आर्निं खालामनो हागोन आरो सानफ्रोमबो गोदान समाव आर्निं खालामनांगौ तो बेफोरो बेसेबां दिन थायो जोङो बेखौ रावबो जेबो मिथिया बेखायनो जोङो फार्स्ट टाइमावहाय इनभेस्ट खालामनो हायो आरोना गोसोब्ला तो बेयो साननैल'सो जादों तो इनभेस्ट खालामनो हागोन जोंहा नैबे YBY बा FKB बेफोरथ' एसे फ्राय माने गोबावानो जाबायना तो नैबे एकदम माने गोदान फैदों तो जायफ्रा इनस्टल खालामाखै रेजिस्टार खालामना लानो हागोन आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लोगोफोर तो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन स' नोंथांमोना बेबायदिनो ट्रेडिं खालामनानै आर्निं खालामनो हागोन आरोना तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आङो दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों